एवखांबाय आलु भाजाया? औ मादै एवखांबाय आङो। ए होमब्लालाय ओंखामखौ खुरनायासो हामसिगोन नामा? गोबावबो जाबाय माथो दिनै। औ मादै गुथारा फैयासै दस' दिनै दाबो। अबाव थांदोंथाय? आं फन खालायनायाव फनाबो नाङाखै। बेनोथ' र' गथ'आ अबाव थांखोथाय? दिनै बेबायदि खालाया मानो एसेबां गोबाव थाखोथाय बियो। ने रनिया मायबा सानजानो गिनानैसो बियो मोखां नुजा होनो बाबाय। माबोरैबा मोननानैसो फैयाखै नामा बियो? हराव बयबो उन्दुबासो फैगोन होननानै थाबाय खोमा बियो। बेबायदि खालायो बियो माब्लाबा। ए माने बियो जि बाथ्राखौ दुखु मोनना थायो, साहस मोना थायो जि खालि बियो मायबा जेनेबा बेबायदि बाथ्राफोर जायोना माब्लाबा। बेफोर बाथ्राखौ जुदि रायज्लायनो साहस मोना लाजिनाय माबाखौ सोरबा हामा मोनगोन खोमा बेबायदि सानना थाबा बे हर जानानै फैयो। होमब्ला बेबो रनिखौ मा होननो होननानैनो बेबायदि खालायदों नामा? औ थेवबोलाय गोबाव जाबाय माथो 10ता बारलायलांबाय खोमा। औ मादै 10ता बारबाय। खेबसे फन खालायबावलाय होमबा। नारखोनि नाम्बार दङ नोंनाव? नारखो? औ नारखोआ जों गामिनिया। बिनि लोगोआ मम' दखान होयो जि सकआव। गोसोआवनो गैला आङो। र' होमबालाय आं लैथोखौनो बुंहैनि फन खालायथो बिदाखौ। औ आबौ रनि, नों मानो बे खोमसियाव बेबायदि गसंना थाबाय थाखो? आबै आंनि गोसोआ उसुखुथु जाबाय दं। आं थानो सुखुवाखै। आं दहायनो बुंदोंमोन नोंनि सिगाङाव आं थांसै होननानै। माखौ उसुगुदुं मोननांगौ जाखो आबौ? न'नि मानसिजों थानायावनो उसुगुदुं मोनो आरो। नङा आबै आं दाय मावदोंना। आं गावखौनो माबोरैबा मोनगासिनो दङ लाजिनाय आरो नुदोंना आदा गुथाला दासिमबो न'आव फैयाखै। बियो बाथ्राफोरखौ मिन्थिजोब्बाय ने, बिनिखायनो फैयाखै। नोंसा आदा गुथालालाय माने अबावबा थांदों र' मायबा खामानिनि? नङा आबै नों बुंनाय बायदि नङा। आंनिबा आदा गुथाला गासैबो बाथ्राखौ मोनथिजोब्बाय। बियो आंनि सिगाङाव फैनानै आंखौ माथो होनो माबोरैबा मोनदों। बियो आंखौ नायनो गोसो गैया खोमा। आदा गुथाला आंखौ गाज्रि मोननानै दङ। बिनिखायनो फैयाखै बियो। जाम्बा, नोंसा नोंदाया बेबायदि नङा। मालाय मानसि बायदि नङा बियो बेफोरबायदि गाज्रि मोनना थाग्रा मानसि नङा। नों साननैसो थाबासो मिथिगोन। नोंदाया मालाय मानसि बायदि नङा, बिराद अनसुला बियो बेबायदि नङा बियो। आरोलाय बेलाय गावनि फंबायखौलाय मानो गाज्रि मोनना थानांगौ जाखो? बियो बुजिखादोंना मानि थाखाय बेफोर जालांनाय। नङा आबै आं बिराद लाजिनाय मोनदों। आं थाला। आबै आंनो भारा हर, 100 हरबाबो जागोन। आंनि आखायाव गरसे फैसाबो गैया आरो आं मानसिफोरखौ मोजाङै सिनाया। थोद जाम्बालाय, अबाव थांनो होननाय बुंबाय दङ बियो। अबाव थांनो नोंलाय? थांगोन आं जेराव मेरावनो। न'आवथ' थांखाया आं। हामा हाया आबौ, हामा बेबायदि साननो हामा। फै, बेफोरखौनो सानलाबाय थायो नामा? फै ओंखाम जानो फैदो। बेबायदि थाबाय थायो नामा? गोरलै गथ'फोरासो बेबायदि लाजिनानै थायो। नै मालाय नोंसा हाबिलाया, नोंसा बाजैया, जानो गोनां बाजैया मालाय गोथाव ओंख्रि संसोदों। मा ओंख्रि संदों आबै हाबिलाया? आं मिथिगौ हाबिलाया बिराद गोथाव संखायो। आगोल जोंनाव थांनायाव बिराद हानायाव सङोमोन ना बियो, बिराद साइस संखायो। बेनिखायनो आं बेखौ बिराद औ गोथाव सङो नोमबाजैया। थारुनजों जापानि ना संदों। बेनिफ्राय बे आलुआ, बादाम आलुआ, बेखौ संदों। बिराद गोथाव मोदोमखादों। फै जाहैनोसै फै ओंखाम खुनानै नेनानै दङ नोंहा जानो गोनां बाजैया। बिनि सिगाङाव बेबायदि देखायबाय थाबा दुखु मोनगोन। फै ज'नो जाहैनोसै। फै दा आरो नों जायाबा रावबो जानाय नङा मिथिबायना? ओरैनो थांगारगोन हाबिलानि खस्थ'आ। फै थौ। मा जाखो? माने इसेबां गोबावै फैखो? बयबो ओंखाम जाजोबना उन्दुबाय, नों इसेबां लेटै फैबाय दिनै? आं बिदिनो एसे लेट जाबाय दिनै। नै रनिया थांनो ओंखारदों। थालानो। आं एसेबां बुंबाय, थाला होननानै बुंगासिनो बियो। गाबोन थांगोननो। गाबोन थांगोन? नों बुंनो हादे आंथ' बेखौ जेबो गाज्रि मोनाखै होननानै। गुथाल, आं बुंनायजों मा जानो? आंथ' बुजायदोंआनो। नाथाय बिसोर थाला होननानै बुंगासिनो। नों रायज्लायनांगौमोन ना बिजों। मानोना बियो दा बयनिख्रुइबो नोंखौसो माने लाजिनानै दङ। आंजोंथ' रायज्लायदोंआनो आरो आं बेखौ आं जेबो गाज्रि मोनाखै होननाबो बुंखादों। दा रनिजों नोंसो रायज्लायनांगौ मोजाङै। आं बेनिखायनो नोंखौ थाब फैथों होननानै फन खालायबाय थादोंमोन, नोंना फनाबो नाङा। आंबो आरो मा खालायनो मानो जादों। मा रायज्लायनाङो रनिजों? आंथ' रनिखौ गाज्रि मोनाखै, बाट थेवबो मा रायज्लायनो होननानै सानदों आं। मा रायज्लायनो? नों बिनिख्रुइ गिदिर। नों बिदा जायो, मोजाङै बुंबानो जाबाय आरो खोथाफोरखौ।
आरो नोंथ' मिथिगौआनो बियो न'आवबो रांज्लायनानै फैदों। अबाव थांनो बियो? आरो आं मिथिगौ रनिया गाज्रिबो नङा मानसिया। बियो गाज्रि गोसो लानानै आंखौ बेबायदि खालायखायाखैमोन। औ आं बेखौथ' मिथिगौ र'। दे गाबोन रायज्लायगोन दे आङो। औ दे गाबोन फुङावनो रायज्लाय। नोंनि ओंखामा खुरनानै दोनदों इसिङाव, नैबेयाव लाबोना होफैनांगौ। नाङा दे, आं ओंखाम जाग्रा न'आवनो थांनानै जाहैसिगोन। थां नों उन्दुदो। आं उन्दुहैनांगौ, नों जेबो नांला। नाङा दे, आं गावनो लागोन दे, मायबा नांगौ जाबा। थां नों उन्दुथां। दे होमबालाय। हाय, मा बुस्थु बेलाय? बेलाय माथो थिक थिका थैनायसो। थैनाय थिक थिका। आंनि बे सुपार खर' मेलेमाव मोनसे आइडिया फैदों बे थिक थिकाखौ नुनानै। बे थिक थिकायाबोथ' मोनसे डेन्जार बिसलै। थिक थिकानिफ्राय नेचारेल बिस दिहुननो हायोथ'। डेन्जार बिस। बायनाय पयजननिख्रुइबो डेन्जार पयजन जाखायो बे थिक थिकानि बिसआ। क्यों ना, मैं इस थिक थिका के बिस को बाहायनायासो हामगोन नामा बे थिक थिकानि बिसखौ? मानोना दखानफ्राव बायनो थांब्लाथ' मानसि नोजोरावबो गोग्लैनो हानायलै। नाथाय बे थिक थिकानि बिसखौ जुदि आङो मा एसे मोजांलै नोंबो थिक थिका। कारेक्ट समाव आंनि सिगाङाव नुजाफैदों थैनाय थिक थिकाया। बापरे बाप, बिराद खामानियाव फैगोनथ' बे। क्यों ना मे, आं बे थिक थिकाखौ रितुनि ओंखाम बा दै बा जुस अबावबा होनानै बुथारना दोननाया हामगोन बे थिक थिकानि बिसखौ। येस, बेबायदियानो हामगोन बायदि मोनदों आं। रावबोथ' गैखाया, फिसाज्ला गिदिराथ' गैखाया, आरो उन्दैयालाय माबे खामानि गैया, कम्पिउटारल' दांबाय थायो। बे थिक थिकाखौ संनानै बिनि रोसिखौ, बिनि बिसखौ गाइखेराव, ओंख्रियाव, ओंखामाव, दैयाव गलायजोबनानै एसे एसे होबा थैगोनथ' रितुआ। डेन्जारसोखा बे थिक थिकानि बिसआ। लगे लगे थैयो, डाक्टराबो बासायनो हाया थिक थिकानि बिसजों। आं खोनानाय मथेथ' थिक थिकानि बिसखौ रावबो दानगारनो हाया। डाक्टारनावबो मुलि गैया, साइन्टिस्टनावबो। अच्छा बात है, अच्छा मौका है। थिक थिका रे थिक थिका, नों आंनि खामानियाव फैखा। थिक थिका रे थिक थिका, नों आंनि खामानियाव फैखा। आंनि मुङा हाला, मावो आङो फाला फाला। माया बैलैथो, मा जाखो रनिया दाबो सिखाराखै? थां फैसाय, साहा लोंनो। औ र'। आयै दिनै हाबिला बिमायजों रायज्लायगोन र' आङो। बिसिनि कर्ट मेरेजनि बागै खिन्थानाय जायाखै। जेबो रायज्लायनायबो जायाखै। औ, रायज्लायबानो जाबाय। न'नि होननानैथ' रावबो गैयानो, बे बिमायाल'सो दंखायो। दाहाय रायज्लायबानो जाबाय। खिथाबानो जाबाय माला खालायनो नागिरदों। औ, फैगोन सप्तायाव 14 थारिखै नङा होमबा? औ, नो फैगौ शुक्रबारै नङा होमबा? बे शुक्रबारैनो आरो। आदा रनि, आदा रनि, आदा रनिया गैया माथो बेयाव। आदा रनियालाय माथो सिखाराखै बायदिसो मोनदोंमोन आं। गैया माथो बेयाव। आदा रनि! बेयावलाय अबाव थानांगौ? आदा रनिया थांबायसो। बयबोथ' उन्दुनानै दं होननासो सानदोंमोन। आदाया थांबाय। आबै! आबै! आबै, आदा रनिया गैया! आबै, आदा रनिया गैयासो रुमाव। रुमाव गैया? आबै, आदा रनिया रुमाव गैया। थांबायसो बायदि मोनबाय आं बेखौ। थांबाय? रावखौबो जेबो बुङालासिनो, खिन्थायालासिनो? थांबाय? मा थांलाबायनो बेलाय? मोजाङै नागिरदोंना नागिराखै नोङो? आबै, रुमालाय बेसे गिदिरथाय? गैया। आं आदाया गाव थानाय रुमावबो गैया आरो रावनिबो रुमाव गैया। मानो बेबायदि खालायखो बिलाय? रावनोबो खिन्थायालासिनो मानो ओंखारलांखो बेबायदि? आदा रनिया मैयानिफ्रायनो थांगोन बुंखादोंमोन। आयु, इसोर गथ'आलाय मानो बेबायदि खालायखोहाय? फारसेथिं मोजां खालायनो नागिरबा फारसेथिं गाज्रि जायो। हालाहाय आङो। र' खिजान थायाखैयानो, बारिफोराव दं खोमा। थांनाय नायहैनाय। रनाय नायनि। गयालाय देग्लाय थाइसाब सोदोंमोन माथो। फाननांसिगोनसो बायदि मोनदों र'। बाबाखौ बेफारि नागिरनो होनांगोन र'। फाननो होनांसिगोन, गयफोरा राबाय।
देग्लायलाय थाया नङा गया थायदोंआनो मोजाङै। आदा गुथाल! आदा! मा? आदा रनिया गैयासो? मा? मा आदा रनिया गैया? न'नखिं थाङाखै बे फोथारफोरखिं हाथाय हुनो ना लामाखिं ओंखारलांखौ? गैया, आं नायबाय न'नखिंबो नायदों, लामाखिंबो नायदों, जेरावबो गैया आदा रनिया थांबायसो खोमा आदा। थांबाय? रावनोबो जेबो खिन्थायालासिनो बेबायदि हरखाब? आदाखौ उन्दुनासो दं सानदोंमोन जोंफोरो। आबैया गोबाव जानायखाय साहा लोंनो फोजाहैदां होननायखाय फोजानायखायसो, ओमफ्राय मानसियानो गैया। थारैनो होनबा बियो ओंखारलांमारबाय नामा? जोंफोरनो रावनोबो जेबो खिन्थायालासिनो? मैया आदा रनिया थांगोन होनना बुंखाबाय थादोंमोन। नोंसोर फुङाव खैथासोआव सिखारामोन? खैथासोआव सिखारनायमोन दिनै? आयालाय आया? खैथासोआव माने आं 6थासोआव सिखारदों, आइया 5:30फोराव सिखारो। होमबा रनिया जुदि गैया, बियो होमबा फुङावनो सिखारनानै थांबाय नामा? बेनावथ' फैसाबो गैयामोन। फैसा गैया होनना बुंदोंमोन बियो, अबाव फैसा मोनखौ? मिथिया, मैया आबैनावसो फैसा बिबाय दंमोननो। आबैनाव फैसा बिबाय दंमोन? बेनिफ्राय मा आबैया फैसाखौ होदों नामा बिनो? आबैयालाय बुंदोंमोन माथो फैसाखौ होआखै आङो, बुजायनानै दोनबाय दे थांला बियो होननासो बुंदोंमोन माथो। होनबालाय अबावथ' थांखो बियो फुङावनो? रावखौबो सिनायाबो माथो गामियाव। सोरहानावबा थांनो? रलाय आं लामाथिं नायना फैनि।